अदे आफा नुवाथारि आनान गसाइ नोंनो हेल' गाइस दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय ओमफ्राय नै जोंनि जिल्ला सिबिसालि लुगासिनो दङ आरो मिस्ट्रि बिथांमोना खुन्था बायदिसिना बनायगासिनो दङ ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ होगोन आरो फुल आङो मन्दिर बनायनायखौ ओमफ्राय दिनैनि आरज हान्जाया बबेनि नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो सोनाब गहपुर बियाबनि आरज हान्जा दिनै नै आरज जासिगोन आरो जाथ'वाखै जगार लागासिनो दङ जोंनिनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारि लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो दिनै बाहागो लादों बेनिखायनो बयनिसिमबो साबायखर बावनानै जों दिनैनि हाबाफारिखौ जागायलांसिगोन बेनिखायनो गासैबो
Mengorbankan arasları. Arasını bir arasal gibi yolda mencapai di Batu Mahasabha Bisnat Jemlani Abad ini mana kita bisa
लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां आरो लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन गोथार मंगलबार साननि गासैनिसिम आं हामलायनाय होदों। आंनि जायगाया उदालगुरि कलेज रड दा बुङो टाउनावनो कलेज रडनि खाथि आरो बर्थमान आङो इउपिपिएल सरकारनि दैदेननाय धोनस्रि साबसिस्टन धोनस्रि समष्टिनि TLCC चेयारमेन टेरिटरियेल काउन्सिल लेभेल अर्गेनाइजेशन कमिटि होननानै बुङो। जाय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा रेजिस्टार थायाबाबो माइनावफ्रा जुदि सेल्फ हेल्प ग्रुप दङब्ला रेजिस्टार दङबा थिक खालामनानै ला आरो जुदि रेजिस्टार गैयाबा रेजिस्टार खालामनानै ला। फैबाय थानाय दिनाव नोंथांमोना मोनथाम किस्तियाव मोनसेयाव 25,000 करि मोनथाम किस्तियाव 75,000 मोनगोन। बेखौ होफिननाङा, लन नङा, एककालीन। बेनो जाहैबाय जिहेतु जोंनि माने बर' ससाइटि बा जोंनि बे आसामनि ससाइटिफ्रा माने गामिफ्रा जोङो जमा जमा ग्रुप जोङो मावनानै जायो। आइजोफ्रा जोंबो मावनानै जायो, नङा होमबा? मावनानै जायो। दा बेवहाय सोरबाया जि जायो, सोरबाया एम्फौ फिदों, सोरबाया अमा फिदों, सोरबाया आसार बानायदों, सोरबाया फिसा फिसा दखानफोर होनानै जादों। दा बेफोरखौ नोजोर खालामनानै नैबे माइनाव सोरां आसु माने बिथांखिनि दारै माने हेल्प हरो आरो जाहाथे मोजां मोनसे खामानि मावनानै जानो हाथों बेनि थाखायनो आरो। मंगलबार सानाव जोंनि उदालगुरि जिल्लानि बिटिआर ओनसोलनिफ्राय चेयारमेन जोंनि बिश्वनाथ जिल्लानि गोथार जिरायसालियाव नुजाफैना दिनै नों आफा बोराइ बाथौनाव निमाहा बिदो, बोर बिदो। दहाय आफा नों आफाया अननानै जोंनि गेदेमा चेयारमेननि साननाय हनाय गासै हाबाफारिखौ जाफुंहोदों। नोंनिनो आगोर होनायजों अरायसम गोग्गो गोथारै उथिनो हाथों। दहाय दे बोर बिदो जों नोंनि सेराव जोंनिनो गेदेमा चेयारमेननि जानानै दहाय दे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ दहाय। मोनसे गोरा धोरोमा नंखाय नङा आरो धोरोम जुदा जालांब्ला गेलेयो बे मोननो थांजे आरो सजनखौ ओरैनो फाजाखौ मोनगोन सिरि नङा होमबा? जों सिरि मोनला मालाबा मोनगोन आरो दा बेखौ जों साननांगौ आरो ओंखायनो आरो जों जेसेबां दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ जुदि जों फोरोंलांनो हायाब्ला बेनि उनाव बै गावनि बिमा बिफानि धोरोमखौबो गारलांनो हागौ आरो दा बेनिखायनो बै सोमोन्दो लाफाबाय थानांगोन नों लांफायाबा जानाय नङा। ओंखायनो जि लाइमोना मावनो हायै बे बुहुमाव जेबो गैया लाइमोन मावनो हानाय पावारानो मा दं? सोलोंथाइया नों बयखौबो हाजोबो। जि सोलोंथाइ गैयाब्ला नों जेबो रोङा आरो नों जेबो हानाय नङा आरो दा बेनिखायनो सोलोंथाइ खालामनानै लोगोसे धोरोमाव जुदि धोरोमखौ सिबिनो रोङाबा बिनि गोरोङा मालाय मा जाया खामानि जायो जेबो खामानि जाया। बैसागो मागोआव बिमाखौबो खुलुमनांगौ। बे खुलुमाबा बे गथ'मा गियान एनि फासालाय मा खामानि जानो बेलाय? जायनि जाहोना मा बैसागो मागोआव जों बिमाखौ खुलुमनांगौ। जुदि खुलुमाब्ला बे एनि फासाना बे गथ'मा अर्थि दंना बियो थागोन जेबो थानाय नङा। बेखायनो बर'नि फुजा मोनबा फोरबोआव जों जि जोंनि सान्दियाव लिरनाय गियानफोर बे गियानफोरखौ लिरना लानांगोन जोङो नङाबा जानाय नङा दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन फैबाय थानाय समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। आंबो समनि आंखाल